खुलुमबाय बयखौबो मैयानि सानाव 14 नं चिरां दुवार बियाबाव बिपिएफ हानजानि मोनसे फोसावदिं मेल जानानै थाङो। बे बिपिएफ हानजानि फोसावदिं मेलावहाय मालती रानी मेडामाबो बाहागो लाफैनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों रायजोफोर। दा बे सुंद' आपडेटखौनो आङो बे समावहाय लानानै फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मालती रानी मेडामनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। जिदिना इन्टारभिউ হ'ব সিদিনা ৰিজাল্ট ওলাব আৰু সিদিনা এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব। ইয়াত কোনো দালালি নচলিব। सानसेयावनो इन्टारभिउ होनानै परीक्षा लिरनानै थाइसेबो थाखा जायाजासेनो सानसेयावनो रिजाल्ट होनो हानाय इन्टारभिउनि साख्रि रिजाल्ट होनानै एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो प्रमद बर'नावल' दं। बे मुलुगाव रावनावबो गैया। আজি বিপিএফ রাজনৈতিক দলৰ লগত থাকি এই চিৰাং দুৱাৰ সমষ্টিটো উদ্ধাৰ কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ দলে যেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰি আছে তেনেকৈ আপোনালোকে সহযোগিতা কৰিব আৰু ইয়াত চিৰাং দুৱাৰত আমাৰ কেণ্ডিডেটক জয়ী কৰাই দি আগন্তুক দিনবিলাকত চৰকাৰীভাৱে আমাৰ যিটো অধিকাৰ আছে এই অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লগত সকলো ধৰ্মৰ ভাই বন্ধুসকলৰ লগত হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ নীতি আদৰ্শৰে আপোনালোকে পৰিচালিত হ'ব আৰু অহা চৰকাৰ গঠনৰ পিছত এই অঞ্চলত সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাম কৰাৰ কাৰণে আপোনালোকে সহযোগিতা কৰিব। মই দীঘলীয়া নকম, কাষ্টম আছে। আজি আমি যিটো দেখিছোঁ আজি অহা যিটো নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে 22 ছেপ্টেম্বৰত বিটিসি নির্বাচনত जाबाय 14 चिरां दुवारनि नोंथांमोनहा बिपिएफनि वार्कारानो जाथों बा रायजो राजानो जाथों कुनु धरनि सन्देह नोंथांमोननि गोसोआव लाखिनो नांला। दिनै जों बे समस्थियाव 17 बोसोर थांनाय समफ्राव हाग्रामा महिलारी बिथांनि सरकारनि समाव काम्पा बरगयारी बिथांखौ डिपुटि चिफनि आसनाव बसायनानै जे मान सन्माननि गेजेरजों रायजो राजाफ्रा फुजिबोदोंमोन। गमामायैनो बिटिसि सरकार थानाय समाव डिपुटि चिफनि आसनाव थानानै काम्पा बरगयारी बिथाङाबो बे ओनसोलनि हानायमानि जौगाखांनायखौ हाग्रामा महिलारीनि गेजेरजों सरकारनि जे मावनो गोनां हाबाफोरखौ बिथाङाबो मावबोदोंमोन। जों बेखौ बावनाय नङा। नाथाय बिथाङा दिनै बिपिएफ दोलोखौ नागारनानै थांबाय। हाग्रामा महिलारी बिथांखौ नेवसिनानै थांबाय। जों रायजो राजा बयखौबो नेवसिनानै थांबाय। नाथाय जों रावबो बिथांजों थांफानो हाया। हायो नामा? हाया। आरो रावबो थांफायाखै। आङो काम्पा बरगयारी जेब्लानिफ्राय थांदों बे ओनसोलनि रायजो राजानि गोसोखौ हमदांनो हादों। मास मोनसे उनावनो आं बे ओनसोलाव हाबफैदों। गामि गामि न'खर न'खर बयबो गाबदों। बे समाव मा जाबावगोन जोंहा दिनै मावरिया जाबाय। जों बहा थांगोन? नाथाय जोङो बिपिएफखौ नागारनो हाया। बिपिएफखौ गारनानै जों गुबुन दोलोआव थांफानानै जों अपमान जाया, जोंखौ नेवसिगोन, जों नेवसिजाया बे गाबनाया बांसिन बिपिएफनि जेसेबां वार्कार दं बिथांमोननि गोसो गोरबोनि गाबखांनायमोन। बेखौ हमदांनो हानानै आङो निरुपमा बायद'खौ लानानै हाग्रामा सारजों रायलायहैदों। मार्च मासाव रायलायहैदों। जे सार चिरां दुवारखौ मा खालामगोन? माइ गैयाहाय जालाथार। गमामायैनो सिगांनि बाथ्राफोरखौ जोङो सा लिडार हिसाबै भट बिनाय समाव फैदों। एखमबा मानिबा प्रग्रामाव फैदों। नाथाय सिंनि बाथ्राखौ जों बे समसिम बारा मिथियाखैमोन। नाथाय दिनै जोङो रोखा जाबाय। नोंथांमोनहा बिपिएफ हिसाबै गोरायै दङ आरो दिनैनि दिनाव बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोबां रायजो राजाफ्रा आरोबाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो दिनै जों रोखा बुंनो हायो चिरां दुवाराव बिपिएफखौ होबथानो हानाय रावहाबो गोहो गैला। रावहाबो गोहो गैला। बिपिएफखौ जों होबथानो हाया। बेजों लोगोसेयैनो दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा गावनो बे समस्थिनि बिजाथि हिसाबै गावखौ दाख्लै जोंनि जे रेलि दंमोन
ओइदिनखालि बिथाङा गावनो फोसावबाय नङा होमबा रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादों हाग्रामा सारा फैसिगोन होननाय लोगो लोगो जोंबो सिगाङावबो मिथिखादों जोंबो बुंदों हाग्रामा सारानो फैगोन बिथांखौ बरायनानै आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बांसिन गोसो गुदुङै पार्टिनि जानानै बिपिएफनि जानानै खामानि मावनायखौ आं नुनो मोनदों आरो गमामायै दिनै नोंथांमोनहा जे बहाय जयनिं जाबावनो फैबा बहाय बेबो दिनै रोखा जाबाय जों रावबो सिन्था खालामनाङा दिनै थगाय सुला प्रमद बर'नि सरकारा सामफ्रामबो थगायनाय रायजो राजाखौ नेवसिनाय सामफ्रामबो नङै नङै खोथा बुंनाया मानसिफोरनि गोसोआव बिथांनि फारसे मुगैनाय फैदों अरायबो नंखाय खोथाखौ बुङो सामफ्रामबो थगायनाय जोंनि बिमा माहारिखौ थगायबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होगोन होनबाय सोलायनाय लाबोगोन होनबाय नङा होमबा अरुणोदयनि नामाव बे आसामनि स्किम अरुणोदयनि नामाव जोंनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव बोखावनाय लाबोदों नोङो अमुक पार्टिनि नों मोना बिपिएफनि मानसिफ्रा अरुणोदय मोना बिपिएफनि मानसिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव मोना मानो बेफोरबायदि नंखाय इनाय बिमा माहारिखौ लानानै मानो बेफोरबायदि खोथा दिनै प्रमद बर'आ जोंनि गेजेराव लाबोदों नाथाय दुखुनि बाथ्रा बेनो बे बिटिसिआ संग्रामनि गेजेरजों सोरजिजानाय आरो बे बिटिसिआ मोनसे जोंनि बे ओनसोलखौ खुंनो हानाय गोहोजों लाबोनाय मोनसे आयेनजों दाजानाय बिटिसिआ 6 शिड्युलनि आयेननि गेजेरजों दाजानाय जोंनि रावाबो 8 शिड्युलाव हाबखानाय बे बिटिसिखौ खुंनो हानायनि প্রত্যেক জাতি জনগোষ্ঠীক লৈ এই বিটিসি শাসন কৰাৰ কাৰণে যথেষ্ট আইন আমাৰ আছে এইটো কনস্টিটিউশনত আহা বস্তু এইটো কোনোবা বেলেগে দিয়া বস্তু নহয় আইনগত এইটো সৃষ্টি হোৱা আমাৰ বিটিসিটো এইটো বিটিসিতে আমাক শাসন কৰিবৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ এইটো ধুনীয়াকৈ পৰিচালনা কৰিবৰ কাৰণে আমাৰ 40টা সমষ্টি 2003 চনত চুক্তিৰ পিছত গঠন কৰা হৈছে 40টা বিভাগ মানে অফিস আমি পাবলৈ সক্ষম হৈছো 40টা সমষ্টিৰ ভিতৰত 30টা ট্ৰাইবেলক দিয়া হৈছে 2টা ওপেন 5টা ওপেন আৰু 5টা জেনারেল কাৰণে ৰিজাৰ্ভ ৰাখা হৈছে এইটোই প্ৰমাণ কৰা যায় যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ এটা সুন্দৰ এটা বিটিসি গঠন কৰাৰ কাৰণে তেওঁৰ সপোন আছে আৰু সঁচাকৈ বিগত 17টা বছৰত তেওঁ যিমান উন্নয়ন কৰিলে এই কথাবিলাক বৈ নকওঁ আজি কাষ্টমে কিছুমান কথা ক'ব যিমান উন্নয়ন হৈছে আপোনালোকে দেখিছে এই কাৰণে আজি আমি চাকৰিৰ নামত সিদিনা আমি যিটো চাকৰি দিয়া বুলি শুনিলো ফৰেষ্টত তাত কিমান যে কেলেংকাৰী আমি দেখিবলৈ পাইছো বিসবাं थगायनाय दा बेफोरनि थाखायनो दिनै रायजो राजायानो दिनै इउपिपिएल खौ नेवसिनो ओंखारदों आरो नेवसिगोन नोंथांमोनानो नेवसिगोन जोंहा बिनि सायाव जोबोद गोख्रों फोथायनाय फैबाय सुक्तियावबो थगायनाय सरकार दानायावबो थगायनाय 2020 आव जोङो 17टा मोनदोंमोन थेवबो जोंखौ सरकाराव दायाखै सोलो खालामनानै लिलि हटेलाव जेरैबायदि जोंनि माखासे बिजाथिफोरखौ लाखांनानै थांनानै जेरैबायदि सरकारखौ दादों बेबो थगायनाय सुक्तिनि थगायनाय बिटिआर सुक्तिनि एनडिबिफोरखौ जेलाव दोननानै एनडिबिफोरखौ सासेबो सख'वाखै दा जामिनाव फैदों नाथाय बिथांमोनहा गवाखै हाजिरा हैबाय थानांगौ बेबो गिलुबालु थगायनाय प्रमद बर'नि एबसुनि आफादगिरि जानानै सुक्ति खालामनायनि बे जे गोसोम जारिमिन बर' हारिनि गेजेराव बे जारिमिनखौ प्रमद बर'आ नेवसिनो हाया खोमोरजानाय नङा आरो 2020 सनाव बिथांमोनहा दुगा बुङो जे रायजोआनो जोंखौ फसंदों नाथाय नङा रायजोआ गायसनाखै सोलो खालामनानै बिजेपिजों लोगो लानानै सरकारखौ दादों बेबो मोनसे थगायनाय जारिमिन दिनै बिटिसि सरकार गठनाव लिरनानै थाबाय बेखौ खोमोरनो हानाय नङा प्रमद बर'आ जेब्लाबो बुङो 17 बोसोराव हाग्रामा मावनो हायै खामानिखौ आं मावदों नै सुइजारलेण्ड बानायगोन मास मोनथामनि उनावनो न'खर साख्रि होगोन बोरै बहा थांखो दिनै रावबो बेखौ मोननो हायाखै दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारि मावनो हायैखौ मावदों होननानै अरायबो दाबि खालामो आंबो स्वीकार खालामो नंगौ प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि मावनो हायै खामानिखौ मावो बे मोननो जाहैबाय थगायनाय हाग्रामा महिलारिया थगायनो रोङा
थगायनाय सोलो खालामनाय सानफ्रामबो नंखाय बाथ्रा बुंनाय बेखौ प्रमद बर'आ मावबारनो हायो। सानसेयावनो इन्टारभिउ होनानै परिखा लिरनानै थाइसेबो थाखा जायाजासेनो सानसेयावनो रिजाल्ट होनो हानाय इन्टारभिउनि साख्रि रिजाल्ट होनानै एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो प्रमद बर'नावल' दं। बे मुलुगाव रावनावबो गैया। मानो होनोबा परिखा लिरखांनायनि उनाव बे खाताया नायजायो। गोबां मास्टारफोरनि गेजेराव परिखा लायो गथ'फोरनि रावबो स्कुला परिखा होखांनाय लोगो लोगो रिजाल्ट होनो हाया। नाथाय प्रमद बर'आ साख्रिनि इन्टारभिउखौबो लोगो लोगो नै परिखा होबाय नै रिजाल्ट होबाय थाइसेबो थाखा रावबो जाया होननानै बाथ्राखौ बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारि बेफोर खामानिखौ मावा, थगायनाय खामानिखौ मावा। बोरै सम्भब बेलाय? खाताखौथ' नायनांगोन ना, सोर बेसेबां नम्बर मोनदों बेखौथ' नायनांगोन ना। प्रमद बर'आ थेवबाबो दुगा दुगा बेफोर खोथाफोरखौ बुङो। लाजिनो रोङा बियो। जोंसो लाजियो। बर' मानसिया बोरै बेबायदि नंखाय खोथाखौ बुंनो हाखो? बोरै नंखाय खोथाखौ सानफ्रामबो जोंनि रायजो राजानि गेजेराव माबोरै बुङो? बेफोर खोथाखौ जों लाजियो। दा जियानो जा मानो जों सरखार फैखांनायनि उनाव गोबांथार जोंहा मावनो गोनां रायजो राजानो होनो गोनां बाथ्राफोरखौ जों रोखायै बुंगासिनो दङ। बेफोर खोथाखौ नोंथांमोनहा फोथायला। सरखार खालामनायनि उनाव माखासे बाजेटनि गेजेरजों बोरैहाय बयबो जाथि जनगोष्ठीया जौगाखांनो हागोन बे बाथ्राफोरखौ बुंदों। बे बाथ्राफोरखौ आं कास्टमनो दोनबाय। गेरेन्टि मोनमाल' गेरेन्टि बेखौ बुंबाय। बिनि गेजेरावनो आं दहायबो इस्ताहारखौ नायदों बोरैबाफोर थालांबायदों नामा होननानै बाहायबो रोखा मोनसे लिरनाय दङ। जोंना सरखार फैखांनायनि उनाव VCTC-आव आइजोफ्रा 50% रिजार्भ মহিলাসকলে এবার ভিজিটিছে 50% পাবো। 11টা না जोंना চিরাং দুয়ারাव 11টার ভিতৰত আমি 5টা পাম। নয়টাৰ ভিতৰত 4টা মহিলা হ'ব চেয়াৰমেন আৰু যিমান গাঁৱৰ মেম্বাৰ আছে 50% হ'ব। আপোনালোকে এই আইনটো কেতিয়াও মানে নহ'ব এই মহিলাবিলাক কি জানিব মহিলাক দিয়া নহ'ব আপোনালোকে ক'ব নোৱাৰে। এইবাৰ আমি পুরা আইনত পাস করে দিয়েছি দলীয় হিসাবে आइजोफ्रा बेखौनो मिथिखा हाग्रामा महिलारिनि बादै কোনো रावबो लिडारा बिमा माहारिखौ महिलाসকলক सन्मान निदिये। हाग्रामा महिलारी एकमात्र जेতিয়াर পৰা সংগ্ৰামত আছিল আৰু যেতিয়াৰ পৰা চৰকাৰত আহিছে তেওঁ মহিলাসকলৰ কাৰণে বিশেষ চিন্তা কৰিছে। 2006 চনত মহিলা BPF গঠন কৰি দিয়া হৈছে যাতে মহিলাসকলে ৰাজনৈতিকভাৱে সক্ৰিয় হ'ব পাৰে আৰু ৰাজনৈতিকভাৱে অংশীদাৰ হ'ব পাৰে আৰু মহিলাসকলৰ দ্বাৰাই আমাৰ BTC অঞ্চলত সকলো জনগোষ্ঠীৰ মহিলাসকলে যাতে উন্নয়নমুখী হ'ব পাৰে সমাজৰ কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে BPF মহিলা গঠন কৰি দিয়া হৈছে। মই গৌৰৱ কৰোঁ যে এই প্ৰথম গঠিত BPF মহিলা মঞ্চৰ মই সভানেত্ৰী আছিলোঁ। आंनो गिबि गायसनगिरि आइजो माने BPF-नि आफादगिरिमोन आं गौरव खालामो। मानो होनोबा बिथांनि नीति आदर्शनि गेजेरजों BTC ओनसोलनि बे 10टा जिल्ला जोंनि पार्टी हिसाबै 40टा समष्टियाव आइजोफोरनि जानानै खामानि मावनो हानायनि आं मोनसे मानखौ मोनदों। बिनि थाखायनो आङो हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे BPF राजखान्थि दोलोखौ दिनैबो आङो साबायखर बावो आरो फैगौ समाव जोंनि आइजोफोरखौ लानानै गोबांथार खामानि मावनायनि जे सिमां बे सिमांखौबो आं जाफुंगोन होननानै सानो। दा जोंनि आइजोफ्रा बुजायनांगोन আমাৰ মহিলাসকলে সজাগ হ'ব লাগিব। ৭৫,০০০ আমি কেতিয়াও বিশ্বাস কৰিব নালাগে। মিছা কৈছে। আমি যোৱাকালিলৈ আমি আশা কৰিছিলোঁ যেতিয়ালৈ সরকার আসলে কন্টাক্ট হোৱা নাছিলে তেওঁলোকে যেতিয়াই মিটিঙত মাতিছে আমাৰ মহিলাবিলাকে দলে বলে তেওঁলোকৰ মিটিঙত গৈছিলে কিবা এটা কোৱাৰ আশাত কিন্তু একোই আমি সঁচাকৈ একোই নাপালো। চৰকাৰহে কৈ গ'ল কোনো এটা মহিলাই ৭৫,০০০ নাপালে। मोनदोंसे सोरबा नापाले मात्र আমার মাজত বিভাজন আনিলে। बे आइजोफ्रा बे बिमाफ्रा संग्रामनि समाव बांसिन खस्थ' लाबोनाय बिमाफ्रा मानो होनोबा आइजोफ्रानो न'आव थानानै पुलिसनि अयथासार बांसिन जानो गोनां जादों।
आइजोफ्रा खम बैसोआवनो एसेल' बैसोआवनो रान्दि जानो गोनां जादों, मुंख्लं जानो गोनां जादों। आरो बे आइजोफोर जोनोम होनाय सासे सासे फिसाया हारिनि आलादा हादोर दाबिनायाव मुंख्लं जानो गोनां जादों, जिनाहारि जानो गोनां जादों। दिनै बे आइजोफोरखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोनहा नंखाय बाखाय बे अरुणदयखौ लानानै नंखाय बाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन होननानै थगायनानै जोंनि गेजेराव बोखावनाय लाबोदों। आं दुखु मोनो, बे क्षमा होथाव नङा। दिनैबो जोंनि गेजेराव बिमाफोरखौ असनमान सानफ्रामबो खालामनायखौ जों नुयो। जों बे समाव बुंनोबो हाया, नाथाय जोंनि दोलोआ माब्लाबाबो राजखान्थि दोलोखौ लानानै बिमानि गेजेराव बिभाजन बा हारिनि गेजेराव रावबो धोरोमनि गेजेराव बिभाजन लाबोनाय नङा। जों जेखौ मावगोन सैथोखौनो मावलांगोन। सैथोनि नीतिजों जे आयेन दङ बिटिसि सरकार गठन खालामनायनि, बे नीतिजों जों आवगायलांगोन। ओंखायनो आं गोलाव बुंला, बयखौबो गोजोननाय साबायखर बावबाय आरो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। जय बिपिएफनि, जय बिपिएफनि, जय हाग्रामा महिलारिनि, जय हाग्रामा महिलारिनि। 14 नाम्बार चिरां दुवाराव बिपिएफआ देरहाखाबाय।